खुबा जोंनि हबैया सफैबाय आरो दिनैनिफ्राय दखानखौ जोंहा जागायजेनबाय हागोन आरो घुगुनि जाहैनो हागोन दावदै गजा गासैबो दङ। हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो गासिखौबो बराय हरबाय आंनि गोदान भिडिअ। स' लोगोफोर आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय। स' लोगोफोर भिडिअखौ नायग्रोदो। खुबा जोंनि हबैया सफैबाय आरो दिनैनिफ्राय दखानखौ जोंहा जागायजेनबाय। सोरबाफोर गांथारदोंब्ला न'आव थाना बायथारबायब्ला साहा लोंहैनो हागोन आरो घुगुनि जाहैनो हागोन दावदै गजा गासैबो दङ मात्र 10 टाका आरो दावदैनि बेसेना 15 टाका। टेंकिया जाबाय प्लास्टिकसेयाव मात्र 10 टाका। स' लोगोफोर जाय न'आव थाना बरिं जाथारबाय माने आब'आ माने दखान खुलिबाय आब'नियाव साहा लोंहैनो हागोन सिंग्रा जानो हागोन दावदै जानो हागोन गजा सिंग्रा मोनगोन आब'नि दखानाव मात्र 10 टाकाल' दावदैया 15 टाका नेमकिया प्लास्टिकसेयाव मात्र 10 टाका। जाय न'आव थाना बरिं जाथारबाय साहा लोंहैनो हागोन लोगोफोर। आब'नि दखानाव साहा लोंनो गोसो गजा सिंग्रा जानो गोसो आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय जाय थाङो आब'नि दखानाव साहा लोंनो गजा जानो। स' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर।